हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर आं दा फुङावनो दै आजावग्रोदों आरो 8:30 जाबाय लोगोफोर दै हरदों वाटार साप्लाइनि आं दा बेखौनो आजावगासिनो नोंथांमोनखौ दै आजावनायनिफ्रायनो बरायहरनाय जाबाय लोगोफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै सोरबाफोर नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो सनाफोर लाइक होलांदो कमेन्ट होलांदो भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै सनाफोर मेगिजों साहा लोंग्रोनोसै ओंखाम संनायनि सिगां लोगोफोर मेगि रुनानै जाग्रोनोसै लोगोफोर साहा फुदुंनो नागिरदों लोगोफोर साया जाबाय आंना दा लोगोफोर आंना दा मेगि जानांबाय मेगि जाग्रोनोसै जोंहा सालबाय मेगिजों साहा साखाखौ सोखांबाय देहा दा हालेवहैसिगोन ना संनो रेडि खालामहांबाय दालि ओंख्रि संसै लोगोफोर लाब्रा ओमफ्रायसो माइरं दालि सुनो लाबाय आङो संसै लोगोफोर एबार लोगोफोर आंना दिनै ओंख्रिया बहल ini kabli होनोसै ini दा सयाबिनखौ एवनानै लाखाबाय संनोसै लोगोफोर दिनै बिस्थिबार नालाय निरामिस लोगोफोर बहल सयाबिन बुटसै लोगोफोर Kalau kayak gitu kan ini anak bukan itu ya misalnya ada soalnya sih soyabean murah ni라미스 लोगोफोर दिनै खामफ्रिखौ जायोमोन नालाय
दालिखौ थावसेबाय आं दालियाबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय लोगोफोर मोनजोब्बाय लोगोफोर आंहा अमानो थास' एसे रुदों अमायाबो एसे देरहांबाय नालाय ओंखायनो आदार खालामनांगौ जाबाय आरो गुन्दै गोजाबाथाय जाखाया आंना अमाया माइरंजों थास' होबासो जायो माइरं एसे होबाय आङो गोमब्रि फिथाइ मा एसे मोजां मोजां गोमोन गोमोन मोननानै दं लोगोफोर गिदिर गिदिरथार मोनबा अमा बेदरजों जानोसै आं बे थाइसेयाथ' गोमोनथार माबानो गोमब्रिया मोनखुमाना दंजोबो लोगोफोर आंनि गोमब्रि फिथाइया मोनखुमाना दङ खाथ'ला आंनो खांख्राया मोनजोबखाबाय गाहायनिफ्रायनो गिदिर गिदिर मोजां मोनबाय अमा बेदरजों जानोसै मालाबा बेलासि बेलासि अयथासार अखा हाबाय